खुलुमबाय। दा बे समाव दंफैयो जोङो कार्बि आंलं जिल्लानि लांहिन नोगोरनि सिङाव थानाय मावमारि होननाय गामियाव बिथां रत्नेस्वर नार्जारी साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सारनि न'आव। दा बे समाव जोङो बिथांनिफ्राय माखासे खोथा मिथिना लानि। गथ' थुनलाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सारनिफ्राय जोङो फंनैसो खोथा आरो लोगोसे बिनि जिउ जारिमिनखौ एसे मिथिना लानि। साबायखर थाबाय। आंनि मुङा रत्नेस्वर नार्जारी। आंनि जोनोमा जादोंमोन 26 जानुवारि 1959 मायथाइयाव। आंनि बिजाब लिरनाया ओरैनो बिजाब महरैथ' आं माबानिफ्राय 1914 मायथाइयाव गांसे बिजाब दिहुनदोंमोन। बेनि मुङा जाबाय रंमिलिनि मिनिनाय। दा बेयो गुवाहाटी इउनिभारसिटि आरो गुवाहाटी इउनिभारसिटियाव आगोलनिफ्रायनो थाखानाय हिसाबै रिपिटार जानानै दङ। बिजाब लिरनाया ओरैनोथ' बिजाब महरै आं बे मायथाइयावनो 1914 मायथाइयाव बिजाब महरै बरनदों। ओरैनो आं लिरनाय हुदाया आंना उन्दै समनिफ्रायनो जाबोदों। जेरै आं थाखो बायाव फरायनाय समावनो खन्थाइ लिरदोंमोन आरो बे खन्थाइखौ आं असमिया रावजों लिरदों। मानोना जोंहा बे समाव असमिया मिडियामसोमोन, बर' रावजों जोंहा बारा सिनायथि गैयामोन। आं 8 थाखोआव फरायनायनिफ्रायसो बर' थुनलाइजों सिनायथि मोनलायदों। बेनिफ्रायसो आं लिरनायखौ जागायजेनदों। कलेज जिबननिफ्राय कलेजनि फरायसालि जिउनिफ्राय फरायसालिमा जिउहालागै आं लिरनायखौ लाखिबाय थादोंमोन। साख्रि जिउआव आं बे लिरनायखौ गारनाय बायदियानो जाना थांदों। ओमफ्राय नैबे 2007 मायथाइनिफ्रायसो मोजाङै लिरनायखौ आं जागायफिनदों। दा आंनि साख्रिया रिटायार जानायनि उनाव बे आबादानो आंनि गाहाय बृत्ति हिसाबै आं लादों। आरो बे हाबा मावनायनि गेजेरावनो सम मोनबा आं लिरनाय। आं दासिम गांब्रै बिजाब बरनबाय। 2014आव रंमिलिनि मिनिनाय, बे सल'मा बिजाब। बेनि नैथियाव आं लिरदों दिखुरा सल'बाथा, जाय बिजाबाव आं दिनै बान्था मोननो हादों। आरो बे बिजाबखौ लिरदों 2016 मायथाइयाव। आरो थामथियाव आं बिजाब लिरदों असमियानि जापानि कुकुर होननाय। बेखौ सेबखांदोंमोन 2017 मायथाइयाव। आरो जोबथायाव आं लिरदों सुंद' सल' बिजाब साननु गोबोर आरो बायदि सल'। बे गांब्रै बिजाब आं दासिम दिहुननो हादों। आरो बेनिफ्राय दा सोंलुआथ' मोजां सोंलुआनो, बबेखौ बांसिन मा होनदोंमोनलाय, खन्थाइ, रायथाइ, सल'। आं बेबादि ओरैनो जर'खा मोनसे आयदाखौ लानानै आं लिरा। ओरैनो फारियै आं खन्थाइखौबो लिरो। खन्थाइयाबो दा हयथ' आंना गांनैसो बिजाब जासिगोन। बायदि लाइसिफ्राव गोलैसोनानै दङ। आरो ओमफ्राय रायथाइखौबो आं लिरो। नै दासिमबो आं रायथाइखौ लिरना दङ। आरो सल'बो लिरो। सल' बिजाबाथ' आं सेबखांखाबायानो। सल'माबो लिरो। आरो कलेजिया जिबनाव आं फावथाइबो लिरदोंमोन। दा बबेखानि बे फावथाइखौ आं दोनथ'नाय बादियानो जादों। गोनांथि जायोब्ला लिरगोन। दिखुराया जाबाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ, दाउफोरखौ जेरैबायदि दिखुरा होनो, आं बे सल'खौ जिहेतु सुंद' बेखौ बै दिखुराजों खालामदों, रुजुदों आरो। दा ओरैनो बुंनो थाङोब्ला बे गथ' गथायफोरनि सल'। आरो
बे सल'खौ आं मानो लिरदों होनबा जोंनि गामिफोराव बैसो जानाय बोराय बुरैनियाव गोदोनिफ्राय सोलिबोनाय खुगा खुगा सोलिबोनाय खायसे सल'बाथा गोग्लैसोनानै दं। बिसोर थैनायनि उनावथ' बे सल'बाथाफ्रा ओरैनो थांफासिगोन। बेखायनो आं बेफोरखौ सोङै सोङै बुरखांनानै लिरथुमना दोनदोंमोन आरो बे लिरथुमना दोननायखौनो उनाव जोंनि माबा सेन्ट्रेल बड' साहित्य सभाया बिहरनायखाय हाखु दाखु लिरस्लायनानै आं हरदों। बे बिजाबाव 22 सल' दं आरो बेनिफ्राय आं दा बे सल'खौ आं मानो लिरदों एबा गुबुनफ्राबो मानो लिरो, दिनै जोंनि बे माबा गथ' थुनलाइ सोरजिनायनि दाहारा बुंनो थाङोबा बारा गोबाव जायाखै। बान्थानि प्रभिजनखौ लाबोदों, राहाखौ लाबोदों 2010 मायथाइनिफ्रायसो बे साहित्य एकाडेमि बान्था होनायनि राहा लाबोनाया। दा आथिखालाव जोंनि बर'ल' नङा, आथिखालनि गथ'फ्रानो मबाइल मोखां जाबाय, टिभि मोखां जाबाय आरो बेनिफ्राय बिनि गाहाय जाहोना, बिनि गाहाय दायनिगिरिखौ आं माबाफोरनि बिमा बिफाखौनो होनना हमना लायो। मानोना दा फरायनायनि आबहावाया जोंना ओरैबादि जादों, बादायनाय मोखां नम्बरनि बादायलायनायावनो मुखुब जाना थानो गोनां जादों दा गथ'फ्रा। फुङावनो थांसिगोन फरायसालियाव, फरायसालिनिफ्राय फैनाय लोगो लोगो टिउसनाव थांनांगोन। गथ'फ्राथ' लोरबां जाखागोन। उनाव मा खालामसिगोन, बिमा बिफाया बे आजिरा समाव बेसेन गोबां मबाइल आखाइयाव होसिगोन, बेजोंनो बेस्थ' जाना थागोन। मुभि नायनायानो जा एबा गेम गेलेनायानो जा। नाथाय बेयाव मोनसे जों नोजोरनो गोनां दं, मबाइल बाहायनाया बे मुगायाव, दानि मुगायाव थिगानो, जोंनो इन्टारनेटखौ नांगौ। खिन्थु मोनफ्रोमबो बेसादाव मोजां आरो गाज्रि मोननै बिथिं थानाय बायदि मबाइल बाहायनायावबो थायो। बेखायनो जोंनि बिमा बिफाया बे मबाइल बाहायनायनि बिथिङाव आरो गावबो मोजाङै बाहायनो रोंनाय, सिमनायाव बाहायनो रोंनाय, बेफोरखौ सोलोंनायजों लोगोसे गथ'नोबो फोरोंनांगौ। मानो होनबा गथ'आ जुदि बिदिनो थाङोबा खालि फरायनाय फारसेल', नम्बरनि बादायलायनाय फारसेल' गोसो होयोब्ला खान्थियारि सोलोंथाइ, बे खान्थियारि सोलोंथाइया थालाङो। बेखायनो आं सानदों बै सल' खोनासंनाय हुदा, सल' फरायनायनि हुदा, सर', बेफोरखौ जों गथ'नो उन्दै समनिफ्रायनो होनांगौ। आरो बे बिबाना जर'खायै बिफा बिमानि, जर'खायै बिमानि। दाथ' बे आबहावायानो गैलिया, गथ'फ्रा सल' खोनासंनो मोननाय आबहावायानो गैलिया। गथ'फ्रा दा बोराय बुरै बिबौ बिबैनि खाथियाव सथबलिया, टिभि मबाइलजोंसो मुखुब जानानै थासै। बेखायनो आं बुंदों दा बे सर'खौ जों बिजाब फरायनाय सर'खौ उन्दैनिफ्रायनो जों खालामहोनांगोन, गथ'फोरनो फोरोंनांगोन। माने गथ'फ्रा उन्दैनिफ्रायनो, उन्दै समनिफ्रायनो मोजां आखु सोलोंबासो देरनानै लाइमोन समाव बेफोर आखुखौ, मोजां आखुखौ बोरै बाहायनांगौ बेयाव गोरा राहैनाय जायो, उपजुक्त जाहैयो, उदायथि गोनां जाहैयो। आरो बेनो, बे उदायथियानो बेखौ इयुन जिउआव दावगालांनायनि मोनसे हाथियार हिसाबै बेनो होगोन, बे गथ'नो होगोन। आंखौथ' बिदि इन्सपायार खालामनाय रावबो गैया। आं जेब्लानोखि असमिया रावजों खन्थाइ लिरोमोन, खन्थाइ लिरजेननाय समाव, बबेखानि आं बेखौ मख'नांगोनदि आंनि फोरोंगिरि सासे दंमोन, बंसिधर रामसियारि होननाय। जोंना बे लामाया जोबोद गाज्रिमोन, हान्थुफा गाहाम हाब्रु हाबनाय।
लामाजों हान्थिनानै जों बारि 6 किल'मिटार हान्थिनानै गेजेर फरायसालियाव थांनांगौ जायोमोन। दा बे समाव आं गामसा गाननानै थाङोमोन। आंखौ सानफ्रोमबो सोंखारियोमोन बियो, नों मानो बिदि गानो होननानै बुंबाय। आं कन्डिसनखौ बुंबाय, जोंना लामाया ओरैबायदि ओंखायनो बिदि गाननानै फैनांगौ जायो। ओमफ्राय सानसेखालि इंलिश पएम माने माबा मुखस्थ' होनांगौ। आं ओरैबादिमोन, आंहा बै मुखस्थ' खौथि लानाय माबाया गैथ्रामोन आंहा। ओंखायनो बे बुंबाय, नोङोथ' फरायनायावथ' गाज्रि नङा नोङो, खिन्थु बे खन्थाइ खौथि लानायखौ नों मानो हाया, बेखायनो नोङो खन्थाइ लिर। बैनिफ्रायनो आं खन्थाइ लिरदों आरो आं बे खन्थाइ दोंसे लिरनायानो माबानि लांहिन पामगाव गोजौ फरायसालिनि माबायाव बोसोरसालिया बे खुगा लाइसियाव फोसावजानाय जादों। बेनिफ्रायनो इन्सपिरेसनखौ मोनलांनाय जादों आरो थुलुंगा मोनलांनाय जादों। बेनिफ्राय आं जेब्लानाखि माबायाव बे फरायसा जिउआवनो 9 थाखोआव फरायनाय समाव आं गांसे माबा लिरदोंमोन, सल'मा लिरदों, फैमाल मिजिं होननाय। बे फैमाल मिजिं माबाया सल'माया दासिमबो सेबखांजानायनि मोखां नुवाखै, ओरैनो गोलैसोना दं आंनाव। बिदिनो आं कलेज जिबनखौबो बारहोदों लिरनायनि गेजेरजोंनो। ओमफ्राय दा मोजाङै आं लिरनाय होनजायो 2007 मायथाइनिफ्राय। बेनि थाखायनो आं हयथ' दिनै गांब्रै बिजाब दिहुननो हादों। बेनि अनगायैबो आंनाव दा गोबां रायथाइ, खन्थाइ, सल', फावथाइ गोग्लैसोनानै दं, जायखौ आं 6-7 गांसो बिजाब दिहुननो हानाय जाना दं। बान्थाखौ मोनदों आं बे बिजाबाव बान्था मोनगोन होननानै आं सानाखैमोन। बेनि आगोलावबो आं गिबि लिरजेननाय बै रंमिलिनि मिनिनाय बिजाबा जुरियाव थांदोंमोन खेबनै, नाथाय मोननाय जायाखिसै। मोनसे बाथ्रा, आं माने लिरदोंबाबो मोनसे बान्था नागिरनानै आं लिराखै। लिरनाया आंहा मोनसे गोदोनिफ्रायनो थाबोनाय हुदा हिसाबैसो आं बेखौ लिरो। लिरबाल' जानाय नङा, फरायनोबो नांगोन। बे हिसाबै आं फरायोबो। रादाब बिलाइ, मेगाजिन आरो बिजाबफोरबो दङ। आंनि फिसा बिजाब बाख्रियाव नायबा हयथ' नुगोन। दा बान्थाखौ मोननानै आं मोजां मोनदों, नाथाय बान्थाया लिरगिरि सोरजिनो हाया। मानोना बान्था मोननायनि उनावबो बै बान्था मोनगिरिया खायसे बोसोरनि उनाव मानसिनि समाजनिफ्राय, फरायग्रा समाजनिफ्राय गोमालांनोबो हागौ। बै फरायग्रा समाजा बेखौ गोथौ हाखराव गारना दोननोबो हागौ, बावगारनायनि गोथौ हाखराव गारना दोननोबो हागौ। बेखायनो आं बुंनो सानदों मा, लिरनायासो सासे लिरगिरिखौ लिरगिरि महरै फोथांना लाखियो। बेनिफ्राय आं देग्लायबो सानदोंमोन गांनैसो बिजाब दिहुनगोन होननानै, नाथाय आं बेमाराव गोग्लैसोनानै थाबाय। थांनाय मार्च दाननिफ्रायनो बुंजायो सिरियास जादोंमोन आं। आगस्ट, सेप्तेम्बर, अक्ट'बर दान मोनथामा हस्पिटेलाइज जाना दंमोन गुवाहाटि एक्सेल केयार हस्पिटालाव कभिड-19। दाबो आं पस्ट कभिडनि ट्रिटमेन्ट लागासिनो दङ। अब्लाबो आं बे मायथाइयाव हाथ्राब्लाबो आं गांसे बिजाबखौ दिहुनगोन होननानै गोसोआव थिरांथा लानाय बादि जादों। आरो बेनिफ्राय लिरलांनाय बेलायाव दा आं रायथाइखौनो बांसिन लिरगासिनो दङ। बे दानसेबो जायाखै, बिनि गेजेरावनो आं 12 रायथाइ लिरखांबाय। आरो जाय बिदों
जाय आफादा बिदों होबायबो। बेजों लोगोसे आं खन्थाइखौबो लिरलांगोन, सल'खौबो लिरलांगोन। आरो आं मोनसे खोथा सानदों दा, नैबे गथ' थुनलाइनि बेलायाव जोंनि बर'निल' नङा, बायदि हारिनि जेरै कार्बि, डिमासा, बर' बे मोनथाम हारिनि सल'खौ बुथुमनानै आं गांसे बिजाब दिहुनगोन होननानै सानना दं। दा जाखांफुनाय लिरगिरि आथिखालाव गोबां ओंखारदों। खन्थाइ लिरो, सल' लिरनाय, बांसिनै खन्थाइ आरो सल' बे मोननैखौ लिरनाय आं नुनो मोनदों। मोजां मोजां सल' लिरग्रा ओंखारदों, खन्थाइ लिरग्रा ओंखारदों। नाथाय सल'आ थिगानो दं, खिन्थु खन्थाइनि जिथु खन्थाइ लिरनाय, खन्थाइआ ओरैबायदि मोनसे आयदा, बेखौ लिरब्लाल' जानाय नङा, ओंथि बेरखांनांगोन। दा गोदान थुनलाइगिरि हिसाबै जाखांफुनाय गथ'फ्रा गोसो होनानै लिरदों। आं मोनसे खावलायनो नागिरदों, खन्थाइनि नेमखान्थिफोरखौ मोजाङै मिथिना लानाया गाहाम। अब्लानो बिथांमोना सासे लिरगिरि हिसाबै जोंनि बर' समाजाव बर' थुनलाइनो मोनसे बिहोमा होनो हागोन। बेजों लोगोसे आं बर' समाजखौ खावलायबावनो नागिरदों, लेखा गोरों बर' समाजखौ खावलायनो नागिरदों, लिरगिरिफ्रा लिरबाल' जानाय नङा, जों फरायनोबो नांगोन। आं दहाय बुंनाय बादि गथ'फोरखौ जों उन्दैनिफ्रायनो फरायनाय हुदाखौ दाना होनांगोन। मानोना फरायनायजोंसो सासे गथ'नि इयुन जिउआ सोनारो। माने सोलोंथाइ, गियान आरो जोंनो नांगौ सानथोन, बै फरायनायनि गेजेरजों जों बेफोरखौ मोननो हागोन। ओंखायनो दा सल' लिरनायखौ आं दा नुनो मोननायाव जाखांफुनाय लाइमोनफोर, सेंग्राफोरा मोजाङैनो लिरदों। खन्थाइखौ नाथाय एसे सामोलै लिरनो नाजानांगोन। जेरै खन्थाइनि जि नेमखान्थि, बेफोरखौ मानिनानै लिरलांनांगोन। होमब्ला खन्थाइखौबो समायना नुयो, खोनासंनोबो मोजां नुयो। ओमफ्राय जों गोबाङानो नुनो मोनदों खन्थाइनि बेलायाव, गुबुन हादरनि खन्थाइगिरिफोरखौ सोलाव लानानै लिरनाय। नाथाय जों सामोल जानानै लिरनांगोन, जाहाथे बै खन्थाइनि मायायाव जों गोदोआ। गावनि जिथु गावारि, बर'नि जिथु गावारि, बैयो थालाङो, बैयो बेयाव बेरखाङो। बेफोरनि फारसे जों सांग्रां जानांगोन। बर' हारिनि फारसे बुंनांगौ बाथ्रायाथ' गोबां दंब्लाबो जोंनि गेजेराव सानसुमै सुबुं गोबां दं। बिथांमोना समाज सोदांनायानो जा, एबा हारिमुनि बेलायावनो जा, एबा थुनलाइनि बेलायावनो जा मावलांगासिनो दङ। बे बेलायाव आंहा बुंनांगौ, बे बिथिङै आंहा बुंनांगौ गोबां गैया। नाथाय मोनसेल' आं खावलायनो नागिरदों, जोंनि बर' समाजा माबाल' जानो नांनाय नङा, बे बुहुमनाङारिनि मुगायाव जों मोजाङै थांना थानांगौबा मोनसे चेलेन्ज, माने बिथांखि गोसो लानानै जों गावनि जिउखौ खुंलांनांगोन। बेयाव जोंनो नांगौ मा? खामानि मावनायनि हुदा। जायखि खामानियानो जा, जों बेवहाय लाजिनाङा एबा बानो नाङा। बै हाबा हारिमुखौ जों गोबानानै लानांगोन। जर'खायै दा जोंनि जाखांफुनाय सेंग्राफोर आरो बिथांमोना
खायफा लेखा गोरोङानो खायफा आद्रायावनो लेखा गारनाय बिथांमोना दा गावनि जायगानि जि जोंनि बिमा बिफानि आजै आजौआरि जि आबाद हाबा बेफोरखौ नायफिना लासे गोजान गोजान जायगायाव थांनानै हाबा मावहैदों। जाउनाव मा जादों, जोंनि दुब्लिया खायफा जायगायाव ओरैनो गोलैसोनानै थादों। दा बेफोरबादि खालामालासिनो खामानिया जोंनि जायगायावनो गोबां दं। दा जेरै तेनजिं बड'सा बिथाङा जेरैबादि बुहुम मिथिसार साहा आबादारि जानो हादों, जोंबो बिदिनो गोबाङानो गोरान आबाद मावनानै रांखान्थियाव गोगोम जानो हादों। जोंनि समाजनि सेंग्रा हान्जायानो जा एबा बैसोगोरा हान्जायानो जा कर्म संस्कृति होनना बुङो, माने हाबा हारिमु बेखौ जाहाथे गोबानानै लायो। आं बेखौनो जोंनि बर' समाजखौ खावलायनो सानो। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै केमेरा पार्सन मोजोम बसुमतारीजों लोगोसे आं निजोम बसुमतारी सारखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय गावनि बेसेन गोसा समखौ जोंनिसिम होनायनि थाखाय। लोगोसेयैनो सारा इयुनाव मोजां मोजां बेबायदिनो बिजाब लिरनानै बान्था मोनबाय थाथों होननानै जोङो इसोरनियाव आर'ज गाबबाय। गोजोन्थों। बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन। नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बांसबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, इलिफेन्ट राइड, टी टावार, रिभार रेफ्टिं, भिलेज भिजिट्स, फ्रिबेलि इथनिक फुड, माल्टी कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638 360 282 9859 161 912 दावराइ